हाय एभ्रिवान, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मिरु बर' थुनलाइ आफादा 2025 बोसोरनि बान्था मोनगिरि बिथांमोननि मुं फारिलाइखौ फोसावनानै होदों। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव सोर सोर बिथांमोना बे बान्थाखौ मोननो हादों, बैसोरनि मुं फारिलाइजों लोगोसेनो मा बान्थानि थाखाय बिथांमोना सायख'जादों, लोगोसे बिथांमोननि एड्रेस आरो बेसेबां केश रिवार्ड मोननो हादों, बैफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा आं नोंथांमोननि सिगाङावहाय मिरु बर' थुनलाइ आफादा 2025 मायथाइनि थाखाय सोर सोर बिथांमोनखौ मा मा बान्थानि थाखाय सायख'नाय जादों, बिथांमोननि मुं फारिलाइखौ नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन। नोंथांमोना आं स्क्रिनाव होनानै होगोन, नोंथांमोनाबो नायफालांबानो जाबाय। दा नाम्बार 1आव दङ रांसार लिटेरेरि एवार्ड, बेखौ मोननो हादों मिस्टार रबिन नार्जारी, बिथाङा सनितपुर जिल्लानि, आरो बिथांनि थाखाय केश रिवार्ड होनाय जादों 10,000। नाम्बार 2आव दङ समेश्वरी ब्रह्म लिटेरेरि एवार्ड, बे बान्थाखौ मोननो हादों मिस्टार रामाकान्त बसुमतारी, बिथाङा कान्दिकार तामुलपुर जिल्लानि, आरो बिथांनि केश रिवार्डआ जाबाय 5,000। नाम्बार 3आव दङ सानजारां लकेश्वर ब्रह्म कालचारेल एवार्ड, बेखौ मोननो हादों मिस्टार देवेन्द्रनाथ ब्रह्म, आरो बिथाङा गुवाहाटीनि, बिथांनि केश रिवार्डआ जादों 10,000। नाम्बार 4आव दङ हाब्रागाद एवार्ड, बे एवार्डखौ मोननो हादों मिस्टार कनिष्क हाज'वारी, बिथाङा गवालपारा जिल्लानि, आरो बिथांनि केश रिवार्डआ जादों 10,000। नाम्बार 5आव दङ प्रभानाथ बरगयारी लिटेरेरि एवार्ड, बे एवार्डखौ मोननो हादों मिसेस रिम्बा औवारी, बिथाङा बिजनी जिल्लानि, आरो बिथांनि केश रिवार्डआ जादों 50,000। नाम्बार 6आव दङ प्रमिला खाख्लारि ट्रान्सलेसन एवार्ड, बेखौ मोननो हादों मिस्टार थरेन बर', आरो बिथाङा गुवाहाटीनि, आरो बिथांनि केश रिवार्डआ जादों 30,000। नाम्बार 7आव दङ रामदास बसुमतारी इडुकेसनेल एवार्ड, आरो बे एवार्डखौ मोननो हादों मिस्टार बिन'द चन्द्र स्वर्गियारी, बिथाङा बाक्सा जिल्लानि, आरो बिथांनि केश रिवार्डआ जादों 50,000। नाम्बार 8आव दङ फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी एवार्ड, बे एवार्डखौ मोननो हादों मिस्टार नित्य बिन'द औवारी, आरो बिथाङा क'क्राझार जिल्लानि, आरो बिथांनि केश रिवार्डआ जादों गासै 50,000। नाम्बार 9आव दङ सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म मावरिया हावरिया एवार्ड, बे एवार्डखौ मोननो हादों मिस शिल्पा ब्रह्म, आरो बिथाङा क'क्राझार जिल्लानि, बिथांनि केश रिवार्डआ जादों गासै 50,000। नाम्बार 10आव दङ एवार्ड फर सिकिउरिं हाइएस्ट मार्क इन बड' एमाइल इन एसएसएलसि एग्जाम 2025, बे एवार्डआनो जादों जाय बिथाङा 2025 मायथाइनि एसएसएलसि आनजादाव एमाइल बड'आव बयनिख्रुइ बांसिन मार्क मोननो हादोंमोन, बिथांनो बे एवार्डखौ होनाय जादों, आरो बे एवार्डखौ मोननो हादों श्री नयनमणि बर', आरो बिथाङा तामुलपुर जिल्लानि, बिथांनि केश रिवार्डआ जादों गासै 10,000। नाम्बार 11आव दङ हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्ट इन्सपिरेसन एवार्ड, बे एवार्डखौ मोननो हादों श्री नबजित बसुमतारी, आरो बिथाङा बाक्सा जिल्लानि, बिथांनि केश रिवार्डआ जादों गासै 20,000। बेनोमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि 2025 मायथाइनि थाखाय सायख'नाय बान्था मोनगिरि बिथांमोननि मुं फारिलाइया। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।